ताक्लाइनि सिमी चेंगजाखा असामताय कायलायनानि करबुक सब डिविजननि पातिसरी हातिव बाजार कमिटिनि तैदुलमुंबाय ताक्लाइनि सिमी चेंगैरेखा करबुक सब डिविजननि पातिसरी हातिव असामताय कायनानि असामताय कायनाय कमिटिरक अकग्न साका हुइलानि बिसिवन जों हमददम खलाय फुनुका किसा रांनि मारिनि बिसिंग फानो फेयाबा फाइनाय बिसिव ताक्लानि साय ताइबो हमददम गानो हनै साका आरनि असामताय कायनाय रक हे टाकटुमादुम खामले पुंतिखा अखरंना खोनायानि खापां सोरांखा टाकटुमादुम खामले पुंतिखा अखरंना खोनायानि खापां सोरांखा हिंग्रा बुबार पान्ते थाय मोजां दिफायखा साल कलंग माउलो आमा हरसाले फैखा फायका असामताय निसा फायका असामताय निसा फायका असामताय निसा फायका असामताय निसा Jaya nono kete khelo beringnani jati shoge chungkhuluna nungse chungma hamari rosina chungle ringya chungle shijaya ताक्लाइना प्रथम जिनि पाटिसरी बाजार कमिटिनि पक्ष থেকে जों ताक्लाइना प्रथम पूजा खायो ओ पूजानो जों सक्सेस खायनो बागै जों जत्र सम्भव जों चेष्टा खायो सबमने अर्थखांखे जिनि भबिष्यत दुर्ग जिनि नेक्स्ट जेनेरेशन सरायरक माने गलगजक तंगजक सरायरक ओ बाहायके जों उन्नयन खायनो बागै बाहायके दिशा मानाजात माने ओ सरायरक अन्य जगा थाङैना वानसे एरिया थाङैनाय बा बुजा तकजा रेप टेप खायजावो जों बन गयनाय जोंबो सनंगो मालेकि माने जिनि एरियाव जों तंथन जिनि एरियाव जों गाहामखौ तंथन अबनो वानसगोन जों बुजा गायो ताकto मेंडास खेमना थाथ जों हाय किसा मिसा चांदा कोइना माकेका इनके प्लास कमिटि रक किसा मिसा एलका बासिराव रां रुवै आव बैनो जों चांदा गाय माने कालेक्शन खायनाय आव बाय जों बुजा खायदो जिनि बाजेट बिसिया ओ जिनि बाजेट बासे आसे कमया माने आसे कबांया 80 लाख आसेनि बिसिमो जों बुजा खायदो अनरो कुतंफि बोसकां बोसोर जिनि काहामके तंखांके जिनि ब्रकनि रिगनाय कांरुय ओ मटाइनो ओ मातुरकानो लुकी सरस्वतीनो जों जिनि निजे सरिगनायनो कांरुयनाय जों ओ पूजानो खायना बगे जों टारगेट नाय दं एतनरक आको पोल कमफैना हायो जे तबाहिने एसडीएम सारंनि डिसिजन बाय बा ऑफिसनि डिसिजन बाय जों हाय पोल कमके माइनास खायकाता माने आइ अमाके खायकाता ओ नियम कानून का जों मोटामोटी सिओ ओके बिनि परपकेते ओ नियम कानून सिने काके सिने ओ सार मास्टर बो मासा सिओ मलाय दाबरमा बो मोटामोटी सिवैनाय जों अमा ओ सामुं बांखा जों जतन दागियो जतन साओ अबाके कायदे যত ধর্ম বর্ণ নির্বিশেষ যত ফাইথुं नायथुं अब भबिष्यत जेनेरेशन बो अबाय उंथुं जों खाजुगता सुबासतो माया सुबासुक बोलते प्रशासननि जों सुबासुरखा एसडीपीओ साहेब जोंनो मियाव बडो क्लारिफाइका बडो क्लाइ माने पक्षद्रग जोंनो 3,000 टाका रां एसडीपीओ साहेब हामजागै जोंनो ओ माने ओ जे दुर्गा पूजानो हामजागैनाय जिनि जे सामुं तांमानि अबनो हामजागैनाय 3,000 टाका रेंलाका प्लास
আরো 2,000 টাকা পো সারা চিকন চিকন মানে ওই তোমার হিনে খেলাধুলা খাই ও ডিসেম সাগো ফাইজা ডিসেম সার ফাইজা আচ্ছা পাইথাগো নিন সিনিমু আনি সিনিমং আং সুবদাস ত্রিপুরা এই পূজা কমিটির পূজা কমিটিनि প্রেসিডেন্ট